खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा खुंगा ब्रैथि स्नि बैसागु फोरबो फालिथाय फालिदों। बैसागु फोरबोजों लोब्बा लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बरबरी फानबारियाव बरबरी दखना दुलाराय बर' हारिमु आफादनि मददजों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि स्नि बैसागु फोरबो फालिदों। बे फालिथायनि हाबाफारि बायदियै गौथुमारि फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ ब्रह्मआ लोगोसे रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ बिरहोयो लेङाइ आफादगिरि निकलसन बसुमतारिया। गोथैसिफोरनो बिबार बावजेनो दावाराम बर'आ आरो दंफां फुलि गायजेनो बरबरी नेहरू जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि रतिकान्त उजिरा। मख'जाथावदि बे स्नि बैसागु फालिथायनि हाबाफारिजों लोब्बा लानानै हारिमुआरि बादायलायनाय आयदायाव बैसागु हानजा मोसानाय, हारसिङै बैसागु मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय आरो बैसागु खुंग्रिं मोसानाय बादायलायनाय हाबाफारिफोर लानायखौबो नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दिनैनि जा ब्रैथि स्नि बैसागु फोरबो फालिथाय बेयो जोंनि मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथोन बादियै जोङो खुंनाय जादों। एबार ब्रैथियाव जाबाय। बेनि गेजेरजों जोङो जोंनि बैसागो फोरबोखौ एबा बैसागोआव जिखिनि हाबाफारि जायो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बर' हारिनि जानाय लोंनाय बायदि हारिमुखौ बेरखांहोनो नाजादों आरो गोजोरै मुलुगनि दरबाराव जोङो गायसंलांनो थाखाय नाजादों। बे थांखियैनो जोङो नैबे हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो जोङो फुंनिफ्राय गौथुमारि फिरफिला बिरहोनायनिफ्राय जोङो गोथैसि बावनाय लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो उन्दैया गेदेरनिसिम बोर बिनाय आरो गेदेरा उन्दैनो बोर होनाय बेफोर हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। लोगोसेयैनो जों बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गेजेरजों गोबां आयदा जोङो रंजानाय बाजानायनि बादायलायनाय जों दिनै सोलिगासिनो दङ। जेरै बैसागु मोसानाय हानजा लोगोसे बैसागो खुंग्रि मोसानाय आरो बैसागु मेथाइ बे हाबाफारियानो दा सोलिगासिनो दङ। आथिखालाव जोंनि दोरोङारि दामजुफोरखौ जोङो गोजोरै जोंनि सिनायथि हिसाबै दिन्थिलांनो नाजादों। बेनि गेजेरजों हारिमुवारि बिथिङाव जेने जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बायदि बिथिंखौ जोङो गोजोर खालामनो नाजालांदों। जेरै धोरोम आसार खान्थि बायदि बिथिंखौबो जों एसे सरजाबफाना लानाय जादों आरो बेनि थाखाय आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। जेतुके जोङो खुगाजोंल' बुङो जेनेबा अनला खारैया जोंनि बा खाम सेरजा सिफुङा जोंनि बुंबोबाय थादोंमोन, खिन्थु जोंनि हिसाबै जों जेबो सार्टिफाइड खालामनो हायाखैमोन। दा जोंनि गेदेमा सुबुंफोरा बा गौथुमारियानो जा बेनि गेजेरजों दि नाजानानै दिनै GI मोनहोनो हाबाय बेनि थाखाय आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो आद्रा जिखिनि दंबायो जों खौसे नाजानायनि गेजेरजों बेखौ GI मोनहोनो थाखाय जि नाजादों बेयाव जों गोसो मोदोम जिउयै मदद दङ आरो बे खामानिया जाफुंथों आरो बेखौ जाफुंहोनायाव जोङो रायजो राजानि मदद हेफाजाब नांगोन। दा आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम आं गिबियावनो गोदान बोसोरनि बा बैसागु बोथोरनि सिबिनाय मोजां मोननाय आरो गासै रायजोफोरनिसिम आं सिबिनाय मोजां मोननाय बावहरग्रोनाय जाबाय। जोंहा जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बेखौ जोंनि हालामारि गौथुम एबा आन्चलिक बर' हारिमु आफाद बिनो सामलायदों आरो दा जों प्लेसखौ सोलायदों। जायगायाव जों खुंफुंनांगौमोन जोंनि बरबडी प्रपार सेन्टाराव खुंफुंनांगौमोन, नाथाय एसे जाहोननि थाखाय जोंनि पानबारि गामियावहाय बे जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बे माबाखौ जों बैसागु फोरबो स्नि सान फोरबो बे फोरबोखौ जों खुंफुंनो आखायाव लादों आरो इटिमेटे सोलिगासिनो दङ। आं दा बेखौनो बुंनो सानो आसलथे जोंनि बे गामि सिङावहाय बयबो मिथिगौ हारिमुवा मा बुस्थु, हारिमुजों थायोब्ला मा जायो, नाथाय गोबाङानो सानो मा हारिमु थायोब्ला बा हारिमु ओंखारबाय थायोब्ला जों खायसे खामानिखौ गारनानै जोंनि खामानिया बेक जायो होनना सानो। नाथाय बे हारिमुजों ओंखारनानै जों हारिमुआव एसे सम होनानै गावनि महर मुस्रिखौ जुदि जोङो फिक्साव लाबोनो हायोबा गुबुन हारिनो जों खिन्थिनो हायोब्ला जों अन्तत' जों मुलुगाव जों बर' हारिया माबायदि खौसे बा माबायदि थामोन्थाजों दावगालांनो हागोन बेखौ जों बुंनो हायो। नाथाय बे जों नैबे जोंनि बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफाद बे आफादखौ जों गामि पानबारि गामियावहाय लाबोनानै जोंनि गामि ओनसोलनि
जिखिनि बुजि मोनस'यै हारिमुनि बिथिङावहाय आरो मा थांखिजों जोंनि हारिमु आफादा आसलथे मा थांखिजों लामा लागासिनो दं बेखौ जों बिथांमोननो जों एसेब्लाबो जों खोन्थानो हानो खाबुखौ मोनदों आरो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।